दिनै जों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनिफ्राय उदालगुरि जिल्ला मेइन कमिटिखौ दाबाय बेनिफ्राय बेजों लोगोसे जिल्लानि आइजो गांखंखौबो दाबाय आरो जिल्लानि लाइमोन गांखंखौबो जों दानानै लानो हाबाय उदालगुरि जिल्लानि गोबां दाब दाब जायगानिफ्राय गासैनिबो थान्दै नुजाथिनायाव मोजां मानसिनि नुजाथिनायाव जों बेखौ दानानै लानो हाबाय बेवहाय जोङो गोजोननाय मोनदों आरो बेयो गोख्रों मोनसे आफाद मोनफ्रोमबो माने गांखंआव गासैबो बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो अल्टारनेटिभ पार्टियाव गोबां रायजो राजाफोरखौ लोब बाहागो लानायखौ नुनो मोनदों मा बुंगोन बे समाव बे जोबोद मोजां खोथा दासिमबो जे जोंनि गेजेराव जा जारिमिनारि मोन्थाय बेफोरखौ लानानै जे दासिम जोंनि रायजोआ गोजोननाय गैया आरो बेबायदि सैथोआव थानानै खामानि मावनो लुबैनाय जे रायजो राजा दं बेनो फोरमायो रायजो राजाफ्रा राजखान्थिनि बेलायाव जांख्रिखांमारदों नामा जांख्रिखांदों कारण दायो गोदो 60-70 बोसोर जिखिनि संग्राम खालामबाय बिनि फिथाइखौ दिनै जाबादि दैदेनगासिनो दङ जोङो राजखान्थियारि मोन्थाय एसे मोननायनि उनावबो जेबादि जोंहा गोहोफ्रा गैया जालांनो हमदों बेनि बागै गासिबो सांग्रां दायो बेनिखायनो जों आसा खालामो बे सांग्रांथिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि इयुन जोलैनि थाखाय मोजां मोनसे गोजोर राजखान्थि आरो नंगुबै सान्थिखौ जोङो होलांनो हागोन बेखौनो गासै रायजो राजाफ्रा सांग्रां बेवहाय गोदानब्लाबो जों जाबादि माने जगाजग खालामनो फैनो फोरमायदों थानो नागिरदों राजौआ जयनिं प्रग्राम जोंखौ खालामनो फिथार खावलायदों बेफोरखौ नायनानै जों नुयो जे रायजो राजायानो थांखि लागोन सोरजों जुजिब्ला मोजां जागोन आरो गासैबो पार्टिनि गेजेरावनो जुजिनायाथ' थाखाफोरा बेवहाय राजखान्थियाव गोदानजों गोजामजों खोथा गैया नाथिं इज इम्पसिबल गोब्राब जेबो नङा माने बे सोनारगोन रायजो राजानि हेफाजाबनि सायावहाय माने इलेक्शनाथ' जेब्लाबो रायजो राजानि सायाव बेवहाय जोङो जेसेबां हायो जों रायजो राजाखौ सांग्रां खालामनो नाजागोन आरो अलरेडि जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जाखाबाय दायो नुखाजोब्बाय मा जागासिनो दङ दिनै जोंनि जि गोलाव सम दावहा होनानै बा संग्राम खालामनानै मोननाय थै जिउ होनानै मोननाय बिटिसि बिनि जोंनि जिथु गोहोफोर बिसोर लासै लासै गैया जालांनो हमदों जों आरो गावनि जायगायावनो माबादिहाय आरो नांफिननो गोनां मोनसे माने आबहावा जानानै फैदों बेखौ बयबो मिथियो बेवहाय जों आसा खालामगोन रायजोआनो जोंजों थानानै जुजिगोन जेखिनि गोनांथि दङमोन बेफोरखौ दानि सोलिबाय थानाय सरकारफ्रा मावफुंनाय खोथा नङा खिन्थु दिनै 6 शेड्यूलनि जिथु पावर एन्ड फांसन जिफोर गोहो दंमोन बेफोरखौ दिनै जोंनि आथिं आखाइ खोमा गन्थं दानख्लाबनाय बायदि दानख्लाबगासिनो आरो बेबायदि दानख्लाबजाबाय थायोब्ला जेरैहाय दानख्लाबजानाय मानसिया गाव हारसिं थांनानै थानो हाया गोहो बोलो गैया जायो गुबुननि सायाव भरसा खालामनो गोनां जायो दिनै बिटिसिखौबो बिदि खालामनो नागिरदों वायरास जोंनि जा गोलाव सम नांनाय बिनि गेजेरजों जोङो एटलिस्ट आलादा रायजो नङाब्लाबो इउनियन टेरिटरि नङाब्लाबो जोङो अन्तत जोङो जोंनि पलिटिकेल राइट्सखौ मोनदोंमोन गावनि शासन बेबस्था गावखौ खुंनो मोननाय मोन्थाय बायदिसिना खान्थिनि गेजेरजों गावनि जौगाथायनि खामानि मावनो मोननायनि मोन्थाय दिनै बेफोरखौबो जोंखौ मावनो होआखै जों नुदों बेवहाय बिटिसि गभर्नमेन्टआ बेबायदि मावनो हायाखै जों मिन्थिया मानि खारनावहाय मा प्रेसार दङ बा मा दङ सिङावहाय खिन्थु बे जानो नाङा आरो बेखौ जोङो जाहोआ थानो हागौ नङाब्लाथ' मिन्थिखानानै रावबो गावनि आथिङाव रुवाजों दाननानै लायानो बेवहाय मा दङ दिनै मानि थाखाय हायाखै बेवहाय सोरबायाथ' ओंखारनो नांगोन जुदि लामा नायबाय थायोब्ला जों जोंनि इयुन जोलैनो जेबो होलांनो हानाय नङा जों जोंनि थाखाय नङा जों मोनसे गिदिर बिबान लानो थाखाय ओंखारदों जोंनि इयुन जोलैनि थाखाय जायफ्रा दिनै सिमां नुनो बन्द खालामबाय जायफ्रा दिनै खुनु मिजिं गैला जायनि थाखाय जोंहा गोबां बायदिसिना समस्या जादों ड्राग्स जानाय जौ लोंनाय सुइसाइड केस बा बिदिनो जास्ट माने सानफाथोलो मबाइल नायनाय जेबो मिजिङानो जों होनो हायाखै नालाय बेवहाय जोङो मिजिं होनो नागिरदों मिजिं होयोब्ला सिमां नुनो सोलोंगोन सिमां नुयोब्ला जों बयबो एक्टिभ जागोन खामानि मावगोन आरो
गावबा गाव जिउनि हारिनि न'खरनि समाजनि जि भेलु बेखौ बुजिगोन आरो बेजोंसो जोङो गोग्गो राजखान्थि आरो गोजोर सान्थिखौ मोननो हागोन होननानै फोथायो। बिसायख'थिनि मुल फोसावदिंनाय इस्यु बेयो मा जागोन बेनिफ्राय बारग' एनडिपि एबा एनडिपिनि गायसनगिरि आफाद आबो जेराव दं बिथांमोनखौ बरनायाबो नोंथांमोननि बिसायख'थिनि इस्यु जागोन नामा? जोंनिया मोनसेल' इस्यु नङा बेयो गोबां इस्युस खिन्थु जों जे इस्युखौ लानानै जोङो एपिपिखौ जोनोम होदोंमोन दाथ' आरो गोदान गोबां इस्युफोर फैबाय जाय बर' हारिया इसेबां बोसोर हानि थाखाय गावनि लेन्डनि थाखाय आलादा लेन्ड हा मोननो थाखाय दावहा नांबाय थादोंमोन दिनै बे हाफोरखौनो जोंनि आखाइनिफ्राय माने गोमालांनायनि लामायाव जों बेनि थाखाय होख्रावनो गोनां जादों बेनि थाखाय बाथ्रा बुंनो गोनां जादों बेनि थाखाय जोंनि गावनि मानसिनि बेरेखा बुंनो गोनां जादों खर' दैखांनानै आरो माने संग्राम खालामफिननो गोनां जादों बेफोर आरो गोदान गोदान इस्यु फैगासिनो दङ नंगौ जों जिखिनि जों इस्यु लादों बेनि गुबै इस्युफोरानो जागोन जोंहा जोंनि जि राजखान्थि